48 करमसरा विधानसभा केन्द्रनि एमएलए पल डांसुनि आसेमा सालनो रगै कायसा खाथाथों पान्दा लोआजिखा सागबायथां तिप्रामथानि आदग्रगनो लगियोति अ सालो एमएलए पल डांसु लंथ्राइ भेलि धलाई त्रिपुरानि सागनाय नक रगो थांगै जत साखामिया गलाय टंनाय रगनो सागनायमा बाय बाक्सानो दाति हामै बासाना बागै खापां सोरांतै हनै चामुं याफारका ताइ चामुं याफारमा बाय बाक्सानो दाति हामै बासाथुं हनै दियाइखा अ सालो बिनि आसेमा सालनो रगै ब सागबायथां खातंमाय बाक्सानो बयनोबो खातंग रखा खागोनां एमएलए पल डांसु वैनो हामबाय मारगो नंनि निउज चैनल नि बिसिंतै जों दिनै 48 करमसरा विधानसभा इनो जों दिनै फाइमानि उनखा जे जोंनि जे विधानसभानि विधायक एमएलए पल डांसु बिनि दिनै आसायमानि साल एबा आसायमानि दिन अबनो रगै दिन 48 करमसरानि बिसिङाव जे साखाम नक दं जों प्रत्येकटा साखाम नक थाङै যারা এনো যারা রুগী বা মুমূর্ষু যারা রুগী ভর্তি দंनाय ना बंनो फाय किसु सामान्य একটা চামুং याफारका जों बंनो फाय जों अरने बिसिङाव मनु साखामाव थांगा अरने परे जों 82 माइल एबारे नेपाल तिला आमबाय ताबो दुमासरा न पाइथाकनि नो फाय जों नो फाय जों मरा जे रुगि दंनाय न बंनो जों हल किसि जाने बिसिङाव बाबागा बिनि आजायमानि सामनो